बेटारियाबो गैलेलै मबाइला टाच गैले सासे गेलेग्राया सासेल' माहाजोननि खेला गेलेनांगोन 10टा 20टा खामला मेला बाहेर गेलेनो मोना नङा लाइभ होनि दसे ट्राइ बेकारखौ माथो रावबो फेराबो मैसो अमानि राइडार देरहानाया 60,000नि मैसो मोनगोन ओमफ्राय जेननाया अमा महनसेयाव अमा मोनगोन आरो जेननाया फार्स्ट राउन्डआनो जोबनाखै दाबो लाइट लागायजोबलायबाय नै बिनि उनाव ओरैबो लाइट लागायजोबबाय नायग्राफोरना नायग्राफोरखौ नायदों ओमफ्राय गल नायग्राफोरखौ नायदों नै ओमफ्राय जोङो सिनियर आर्टिस्टनि प्रेसिडेन्ट दंफैयो ओमफ्राय बिग्राय बिथां दंफैयो सोरां एक्टर दंफैयो फिल्म लाइननिफ्राय रायजोफ्राखौ नायदों ओमफ्राय नै एकदम बेबायदि बाउन्डारि खालायखादों नै मा दहायनि नामसा जायासै बेनि उनाव जिसया भार्सेस गेवलां खेला जाफिनबावगोन ओरैलासो कमेन्ट फरायनो हायोलै स्क्रिना गिदिङाखै ओरैसो देखायनायसो गोलावसो हेलौ एक्स एम्पायाराव बेसे टकन मोनखो गैयालै लस खालामना लाजोब्बाय आंना 3 लाखल' आंनि 1,11,000 जादोंमोन ओमफ्राय थुब्रना लाखो लस जाजोब्बाय जोहै जागौमोन दाबो फैलामोननो एलेन्डा बबेयाव जाखो दुमब्रु बाजार लाइक खालामदो शेयार खालामदो भिडिअखौ हरसे जोखागोन दिनैहाय हरसेयावनो फाइनेल खालामगोन दाबो फार्स्ट राउन्डआ जोबाखैना दाबो भिडिअखौ मोजां नुदोंना नुवाखैथाय नेटआबो एसे थान्दोंलै बेयाव आयै मोनबायमोन समान शेयार खालामदो फेसबुकफ्राव लाइभ जोगासिनो दङ नै गल फोरबायदि नोंनि महरा गोजान फैखायो आयै मोननैसोमोन नेटआनो मोद्लुन खौबो खिन्थाब्र' मैखौ बै ब्लगावसो नुसिगोन गाबोन खालामगोन माने बेथ' मोनाबाय नालाय मैसोआ गिनानै खारलाबायदों दहायहाय आरो मैसोआ गायलै बैयाव खेबना लादों आं गाबोनसो हगारगोन इदिट खालामनानैहाय रायजोफोरखौथ' दाबुंसै नायग्राफ्रा ओरैबायदि
Gol. Sata gol. ओरैबो हाबो ओरैबो हाबो Thank you Borsa बै बन्द'बो जाब्रबाय नेटानो मोजां नुवा फाख्रा फाख्रिसो नुयोदां माबायदि नुदों भिडिअखौ कमेन्ट खालामहरलाय रायजोफोर माथो ओंखारलांजोब्बायसो डेन्जार गल ब्लार जाखो डेन्जार गल Jisua Daria मोननायसोमोन चिरांखौ माबा गसाइगाव ओरैहाय दागारि ओरै भुटान बर्डार ओरैहाय कुसुम बलांगुरि बिसनि बङाइगाव बारसेसखौ ओरैहाय खोन्थानायाव खोनासंदो माइकजों खोन्थागासिनोखा ओरैबायदि इन्डियान पपुलार बेस्ट सुनिल शेट्टी बायदि दंफैलायो दिनै सेमनो उरायलांबाय Daria Berhaban Jisua di dalam power Barses Geulang नोंनिनो खेलाफिन दंबावो सासेयावनो मोनब्रै मोनबा सेकेन्ड राउन्ड थाङाखै दा फंबाय फार्स्ट राउन्डआ दं दा गुबुन प्लेयारफ्रा ओंखारनानै था अननानै उसुबिदा जायो जों ओंखारनानै था बेसिम फैयोलै बिसोरो जोग्राफ्रा एसे खाबबोयो ओरै साइड जानांनायसै बिनि उनाव दारिया मा दारियाफ्रा लाबो मानसिफ्रा गोबां लादों नालाय मोनजोब्बाय नेटानो एक मिनिट बे एग्री जागोन दै प्लेयार माबा कमप्लेन दं सोरनिबा नों सोरनिबा गेलेबाय दहाय गेलेयाखै गेवलां मोनबा खेला लादों गेवलाङा खेलाया बे ओरै जागोन दे दानि जोनाया जों एसे एनै टेकनिकेल प्रब्लेमखौ रायलायगोन बिनि उनाव सम खालामनानै खेलाखौ होगोन जेबो नङा हा जोबफिननांगौ बिनि उनाव दारिया मोनसे डिप'जिट बरिया अजय बाग्लारि माथो फैया पाब्लिकफ्रानो नायग्राफ्रानो दोनथ'नांसिगोनसोलै लाइफखौनो सोरबा माबा मोनसे कमप्लेन मोनोब्ला नै ओरै कमिटिजों उनजों फै अननानै ओरै उनजों फै कमप्लेनखौ होफै जोंनो
नायग्राफ्रा माबायदि नुदोंथाय पिकसाराखौहाय मोजां नुवाखै दां ओंखारलांफिनजोबो माथो गल रावबो खोन्थाहरा माथो कमेन्टआव Golden भिडिअनि over. क्लियारखौ माबायदि नुदों साफा नुदोंना नुवाखै साफा नुवाखैब्ला लाइकखौ दोननोसै खोन्थाहरलायदो कमेन्टआव माबायदि नुदों भिडिअखौ Gol. आथिंसो मिजौलायलांबायलै जस्ल'इन Gol. रायमनानि देरहाजोबनानै दङ सानै जोदोंमोन देरहाजोबनानै दङ आयो आथिं मिजौजोब्बाय बोरैबा जाबाय जिसु देरहाबाय दारिया versus प्रेबुजों फैदों बेनि उनाव दान्दिसे रेस्ट लानानै जिसुया versus फुंखा बिजली बे जोबनानै रेस्ट लानो हायो सासे गेलेग्राया सासे माहाजोननिल' खेलाखौ गेलेनो मोनगोन दस्रायाव खामला जानो मोननाय नङा बेखौ आउटनि मानसिया नोजोर होदो गोख्रोङै कमिटियाव कमप्लेन होदो नायग्राफ्रा बरथि दारिया भार्सेस प्रबोजितनि खेलाबो बिनि उनाव जिसुया भार्सेस फुंखा बिजली दारियानि किक नुहुनाखै नों सोरनि किक ड्रन गैयालै प्रेबजितनि किक गल बरिया बाबु ini bahasan sih kamu benar loh. Sebagai kali, deh, jangan nanggu. Roh, saya nak saya kelang deh, karena makasih aku saya jadi, saya sudah kabar.
फेरखां द्र'फिला डाइरेक्ट ओरैहाय गेजेराव दंखायो आं खौल' जोबलाखै सोरबा जुदि मोना होनब्ला आंनोल' खोन्था लागोन सिन्थाखा होयो ना Continue. Dongo. Daria Berhala. Faitingde Jisuya versus Prithvi. Be खेला जोबनाय लोगो लोगो Rajesh versus Preposit 2. Jisuya versus Tunka Bizni. Bizni खेला जोबनाय लोगो लोगो Rajesh versus Preposit 2. दे फैद' दिनैसिम नुफिनबाय नोंखौ जिसुया किक बल जोंहा सेकेन्ड बी लाइननि खेला जागासिनो दङ फार्स्ट राउन्ड खेला जोबहां जाबाय जायफ्रा एडमिसन लानो गोसो बिथांमोनखौ कमिटियाव हांख्रायबाय बल bola बे एखे सासे लानायनि ओंखारदा सासे मानसि लानायनि ओंखारदा होनब्ला जोनोम मोनो रायजोआ जिदनारा एखे मालिकनिखौ जोनोम मोनो प्रसेन्टखौ कमिटियाव नांगौ लायोला अनलाइन पेमेन्ट दानो खालामनो हाग्रोगोन नै सेकेन्डआव जोबबायसोनो नोंथाङा राजुला अनलाइन पेमेन्ट फट'खौ खालामनो हाग्रोगोन बिनि उनाव जइन लानो हागोन जोबबायसोनो बोसोरावनो दानो मेसेज खालाम लायोबा प्रसेन्ट गैया नामा थाव नायदों थाव प्रसेन्टआ थाव नायदों दानसोरांखौ कमिटियाव नांगोन दानसोरां
दखान होग्रा बेसेया दा जयेन्टआ 1500 जयेन्ट फिस देरहाबाय फुंखा बिजनि देरहाबाय दानिया फैदो राजेश भार्सेस प्रिगजित 2 फुंखा देरहाबाय दानिया राजेश भार्सेस प्रिगजित 2 नि उनाव बाग्राय भार्सेस बिदाय मानि खेला दा मैसो आरो अमा देरहानाया मैसो मोनगोन 60,000नि जेननाया अमा महनसे मोनगोन फाइनालाव दाबो सेकेन्ड राउन्डआनो थाङाखै दाबो फार्स्ट राउन्डआनो जोबाखै रानिं जागासिनो दं खेलाया दाबो फार्स्ट राउन्ड जोबाखै थांलाय फैलाय खालामदों नों लादोंना लायाखै नों लादोंना लायाखै बेसेबां टिम टिमखौ बुंथ'नो हाया 50नि गोजौआव दं 50नि गोजौआव दं सासेयानो मोनबा गाहाम 10था गाहाम लानायबो दं शेयार खालामना होदो लाइभ भिडिअखौ जोंनि दुमब्रु बाजारनि खेलाखौ बयनोबो बहा जादों बेनो जाबाय जायगाया चिरां जिल्लानि जाब्रां ब्रिजनि गोदान ब्रिज जाब्रां ब्रिजनि साखाथियावहाय बाजार गोदान दं दुमब्रु बाजार होननाय बेयावनो जादों कमिटिनिफ्राय मोनसे मिथिहोनाय जाय बिथांमोना मुं लिरजाथ'वाखै एबा आनफिटआव दं नैबे कमिटियाव फैदो उन्दुनो ओंखारबाय माथो नङाब्ला आनफिटखौ थाबायलै उठेबाय प्रिगजित 2 देरहाबाय बाग्राय भार्सेस बिदाय देरहाबाय दे देरहागासिनो लांखागोन दा बेनि टारगेटआव फैदों औ दे खरसा जाहैग्रोदो फैबाय बिदाय भार्सेस बाग्राय लाइभ होदोंना खेबदों लाइभसो होबाय नों नायग्राफ्रानो फैया बहा जादों यस नार्जारि मयब्र बाग्रायनि किक बेखौ नायनानै बन्द' खालामनायसै फार्स्ट राउन्ड जोबाखै बेटारिया चार्ज गैला आंना मबाइला आरो जोबावसिगोन ने गल खना खसल' मारिजोबो मानसिफ्रा गोजान जायगानि नुहैयो क'क्राझारनि मानिनो फैदोंना रायमना ओरैहाय बोजों क'क्राझार टिम फैजोबनाय बबे खनाजों सोगोन नाय फुरा 60,000नि मैसो उइनारा ओमफ्राय रानार्सआ मा जेननाया अमा मोनसे
नुवाखै पस्टमान मारिजोबखायोरा लागावखा गला गोजाखा ओरैबायदि सर्ट जोग्राबो दङ नेट सर्ट होजोबलायग्राबो दङ ओइ हाबाखसै हामाखसै थांबायरा हौवासा बै बला हरलै बोरैबा जोनानै लाबाय 60,000 लस जानोसैलै फंबाय मोजां जोरा मामुलि गालै मैसोसोरा मोनबावबाय माथो समान समान थोबनै बोरै जाबाय डेन्जार किकमोनलै होलांगा केन्डेल बिथांखौ प्रेक्टिसाव थांनानै प्राइजखौ नायनो खावलायदों एसे उसुबिदा जाबाय नङाब्ला रिजाल्टखौ जोङो लाबोफिन गब्लंजों होलांबा बला एसे हा नांगौनो बेयाव बाला फार्स्ट राउन्ड जोबनिलाय जोङो एडमिसनखौ कन्टिनिउ खालामबाय थादों सोरबा लानो गोसोब्ला फैदो 1500 मैसो बैयाव खादों बैयाव हा औ जेननाय अमा माखासे ओइ बे बाजार डेभेलप जानायनिनो बाजार डेभेलप जानायनि ड्र गल्डेन आखौ होथ'बाय ओरैनो फोजोबनोसै खेलाखौ मा गोरा गोरा दंना गैया टीम मेनेजार दङदा क'क्राझारनि दंफैलायो बिनि रायमनानिबो दंफैदां गोसाइगावनि दंफैलायो मोनोबा मोनलायो बे बङाइगाव बे मा ना जोबाय रायमनानि गोलैफोर दंलै मोजां जायगाफोर जोबथ'वाखै बिसोरो फार्स्टआव ना जोबनानै दाबो बिसिनि फालायानो फैयाखैना दाबो फालायानो फैयाखैना बिसिनि दाबो जोखोदोलै गोजौ हगारदोलै गेजेर गेजेर बरिया बिदि लेसेम लेसेम मा जानांगौलै बांद्राय खिबो नाङा नख्लाबायसोलां आखाइ रुइबायलै आङो सार आं बुंला रायलाबायहरनि मानसिफोरखौहाय माबा जायफ्रा नायनो मोजां मोनगिरि इसोरखौहाय मा मा मोनदों खेलाया हिटल' जादों दिनैहाय गाज्रि नङा मानो होनना बुङोब्ला उठेबाय हिटल' जादोंमोन खिन्थु केमेराखौहाय ओरै हरबाय नायो आसोला एकदमबारे सोरबा कमेडिबो जोयो कमेडिया जकार साइजनो मिनिथाव जोयो ओरैबायदि रायलायखागोन आरोखि आस्ते आस्ते नै हाबासै दहाय थांबाय माखासे कमेडि जोग्राफ्रा थावसो नायदों थावजोब्बाय जेनेरेटरा थावजोब्बाय थाङाखै दङ
जेनेटफोरजोंसो होखांलायनाबो औ माला लायनो हा लाइसेन्स जागोन माथो खयथासिम जेनेटफोर जानलै हाग्रामा गिदिंनांगोन नोंसोर नङाला दुइथायावबो जोबगोन ना खेलाखौ मालासिमाव जोबगोन दासिमाव बेसेबांसो लाखो मानसिया 50नि गेजेराव थांबाय 60 जन थांबाय दासिमाव 60 जन औ ओमफ्राय 60 जन जाबाय दासिमाव ओमफ्राय खेलाया दा जोग्राफोरनि सायाव दिपेन्ड होगोन जेनेबा सेमि फाइनाल बिदिनिफ्राय जेनेबा गाबोन सानाव गेलेनोसै होनब्ला खेलाखौ गाबोन सानाव सलायगोन औ बिदिबो जायो औ आरो जुदि दिनै फोजोबबाय होनब्ला दिनै फोजोबगोन आरो एकथा दुइथालाबो बिदि होनबा दा मानसि दोननायसैलै रावबो नायग्रा गैखायालाय ओरैहाय दोननायनि बेनि उनाव मा बुंबावो माने लाइमा होनानै फोजोबनो हाया एक्सुवेलि दासिमावहाय गोबाङै जाबाय जोग्राफ्रा 60 जनसो जाबायनो ओमफ्राय फार्स्ट राउन्डसिमा जयनिं लागोन जेब्ला सेकेन्ड राउन्डआव हाबाय होमब्ला लानाय नंला आरो ओमफ्राय हरनि 12टा 1टालाबो फाइनालखौ होनो नाजागोन आरो ओमफ्राय जुदि जोग्राफ्रा गाबोन सानाव होदो होननानै बुङोब्ला गाबोन सानाव होगोन आरोखि बेखौथ' जों लाजोबनो हाया नालाय दा बेनो आरो लाइफआ दोननायसै रायजोफोर बेनोसै दाबो फार्स्ट राउन्ड जोबाखैथाय बेनो